एस लाइभ फैबाय दानिया रावबो गैया 1 मिनिट जालायनानैबो No. Oh. Gimana? Iya deh. Sir. Iya, gitu aja. Udah. Postingnya lagi kalau begitu. Tadi pasal mana udah pasal lawan mana? आंनिया स्टुडिअ'आव जादोंलै दागासिनो नालाय स्टुडिअ'आवहाय Udah balik. बिदि फैयाबा बायोमोन रावबो फैयासैलाय माथो ओमफ्राय चार्जाराथ' बैयावसोहाय चार्जार लायनाया र' मोगथां आगैया सफैग्रोबाय नै हेल' आगै वेलकाम र'हाय नै माबा बानायदां र' सार्ज होनो मा ओंख्रि जानानै फैखो आगै मोगथां खिथाहरदो साथाम फैबाय सोर फैखो प्रमद नार्जारि बाजै लाइक दानदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ नोंसोर फेस मोखां मानानै फेस देखायनानै माबा लाइभ होनबाय थानायलाय आङो दिनै फैथारनाय जाबाय आरोना मथिथिनो नोंबो नुबाय दा बेसेबां मथि नुबाय दा बेसे मथि बोलो गोरानो नै बडिया माथो रायलायदिया रावबो मा ओंख्रि जानानै फैखो मोगथां आगै प्रमद आगै दालि आलु टमेट' सयाबिन सोमोन आब' अ गोथावआनो दे गोथाव सयाबिना गोथाव जायो टमेट'जों सयाबिनजों दालियाव टमेट' थाबाथाय गोथाव जाखायो नोंस्रालाय प्रमद आगैमोनालाय माथो ओंख्रि जानानै फैनाय सुफला नार्जारि हाय हेल' सुफला नार्जारि वेलकाम आंनि एलबियावहाय नुजाफैनो हानायनि थाखाय सोर जाखो आगैया आब' नायजायालै चेनेलखौ
चेनेल आंजों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होदो सुफला नार्जारि साबस्क्राइब खालामना होदो आरो एलबिखौ लाइक होआखैबा लाइक होदो आरो प्रमद आगै लाइक होनानै हो मानसिफ्रा अफाय थांजोबदों सासेबो फैया एन मोसाहारिया हाबायाव मोसागासिनो आब' ए सोरनि हाबा जालायखो सोरनि हाबा जालायखो दा दहायलाय माथो हाबा माबा जेबो होनाखैमोन सुफला नार्जारि मा ओंख्रि जानानै फैखो जानोल'सै सन्जिना ब्रह्म हेल' आब'नो हेल' वेलकाम आंनि एलबिआव नुजाफैनो हानायनि थाखाय मा ओंख्रि जानानै फैखो सन्जिना ब्रह्म आगै मा ओंख्रि जानानै फैखो मोनथिया दाबो कलावनो दं माने अबायथिंसोजोंबा रायलायदों ना माथो ओंख्रिया दाउ टमेट' दालिसो आब' ए नोंना मा ओंख्रि जाखो आब' जोंना दहायनि अनला मेवाइ ना आरो दाङा एवनाय आरोना दाङाजों आलुजों एवदों आङो सन्जिना आगै आमाय मोनदों आंहा नै माबा मुलिसो गानदों आङो लाइ दलर बिलाइ रानजोबलायबाय आरोना नै खबराबो खबरा दा आमाय मोनदों नै माबा कनिल खुगा ना मा होनो बेखौसो गानदों आरोना आङो एखे जा उन्दुनो ओंखारो गोदोनो ओंखायनो आङो बेखौ लायनानै गानदों आरोना बेजों मोजां जायो होननायखाय खनसे मिलायहि नुबाय मिनाखौ नै सिथर जादों नै बेसे गेदेर सिथर जादों नुबाय एफा मोजां स्लिम मोखाङावनो सिथरा नायसाय मोदोमा देरगासिनोहाय आंना लासिंसिंनो थाइजौ जाना आमाय मोनबाय नामा आब' थाइजौआ खनथामानो जाहैबाय आरो जानाया गोरलैद्रायखौबो जायाखैमोनलाय ओरैबायदि आमाया सान्दुंजोंबो मोनोहाय आगैया माबानिमोन नामा मा गामिमोनलाय नोंसिना थान्दा बाजारमोन नामा सन्जिना आगै ना कुसुगावनिमोनलाय थान्दा बाजारनिमोन थेंक इउ वेलकाम आब' थान्दा बाजारनि ना थान्दा बाजारनि सन्जिना नोंनि फेसबुक दंना गैया सन्जिना आगै बे जोबायसोहाय आंखौ बिलाइआ फाइभ्स बिलाइआ फेसबुक दंना गैया सन्जिना आगैहा सन्जिना आगै फेसबुक दंना गैया सानैल'सै थांजोबलायबाय आं सन्जिना नङा आब' बिनि बोरायसो आब' अके जेबो नङा दे बोराय बुरि सालायनांगौ जोंनिया सालायाहाय
नै गेन्द्रा रानगासिनो देखायनो आं बिसोरनो ओइ नै फिसा फिसा मबाइल नायनायासो गेन्द्रा रानथारदों सि होथेलायनानै बिदियाव मबाइलसो नायगासिनो मालाय नोंस्रालाय मा ओंख्रि जाबोखो सन्जिनानि हासबेन्ड आगैयानो होनबाय आं मा ओंख्रि जाबोखो आगै सन्जिना ब्रह्म यु जोदों आंबो गसाइ गावनि दे आगै लाजिदों खोमा ना आब' गुमैया सिनायगोन दा आं गुमैखौ फुकननि लोगो फुकनखौ सिनायोना थान्दा बाजारनिबा फुकनाथ' थान्दा बाजारनि नङा होमबा आंबो गसाइगावनिसो पियार बर' हाय आब' हाय वेलकाम वेलकाम खुलुमबाय आंनि एलबियावहाय आजाव आजाव मा ओंख्रि जाखोनानै फैखो पियार बर' चेनेल आगै दिनैहाय फेस लाइभ होदों आङो बयबो फेस लाइभ होननायखाय फेस लाइभ फैबाय आरोना अबस्से आंनि भिडिअ नुबाय थाखायो नोंसोरो आंखौहाय आरो आंखौ फेस लाइभ हो होनबावो आं दा उन्दुनानै आराम रायज्लायनो मोनबायमोन ना आब' सन्जिनाया न'आवसो नङा नों सिनाया फुकनखौ जेनेब्ला नों माबानि नङा जाहैबाय थान्दा बाजारनि ना नोङो ना नोंनि बुरियासो थान्दा बाजारनि नों थान्दा बाजारनि नंगौना नङा मानसिफ्रानो बुहु खमलै दिनैहाय मोदोमा एसे फिसा खालाम औ फिसा खालामनांसिगोन जानाय नंला देरगासिनो खननै अपारेसन गाहाम जाबाय आङो होनबाबो आंनि मोदोमा जि गेदेरखौ नुवाखै नोंसोरो मथिनो आब' माबोरै दे मोजाङैनो दङ आगै आं सिनायगोन नुब्ला आब' खर' लानथाथा खानायखौनो लाया खर'आव लानथाथा गसाइगावआव थिर दानो नों थान्दा बाजारनि नंगौना नङा आगैया सन्जिनियाबो अन्थाइ जादों आब' आइया अन्थाइ जादों अबहाय अन्थाइ जाखो आगै खोन्थाहरदो गल ब्रादाराव ना किडनियाव आंनिया गल ब्रादारमोन नोंगौ आं थान्दा बाजारनिखा आब' मामा गल ब्रादाराव ना किडनियाव खोन्थाहरलाय बेसेबां एम बेसे गोबाव जाखो जानाया आंना हथात खरि माने उदैया सामफ्रामबो सायामोन आरोना मासाव एखमबा खनसे एखमबा मास मोनब्रैजों मोनबाजों खनसे गेस जानाय बायदिसो सायोमोन माने खुनु अन्थाइ होननानै मिथियामोन आरोना जेने गेस जानानै जायोना बिदिसो सायोमोन आरो ओंखायनो मामा ओमफ्राय दाना दाखालि अन्थाइया जेरै देरै 11 एम जाबायना आंना 11 एम जानानै दाना नालायाव ओंखारनानै थाफैदों अन्थाइयानो ओमफ्राय साबाय जा सानानै हथात खरि सन'ग्राफि खालामना मोनबाय अन्थाइ दं होननानै ओमफ्राय नालायाव ओंखारबोबायना बेथ' मुलि जानानैबो जाला आरो गल ब्लाडारनि लामा गैया माया होनोना बयबो अपारेसन खालामखाथारनांगौ होननानै ओंखायनो अपारेसन खालामजाबाय आरोखि हथात खरि ओमफ्राय बिराद मोजां जायाखै बायदि मोनदों आङो नै जोंहा अफिसियेल खोमब्ला ना मा जाखो खमला आइ एम सिंगेल नो 2 mm 2 mm मुलि जादों नामा बबेनिबा आब' बेनाबो बिदिनो सायोमोन आब' जोंबो गेससो होनदोंमोन ओमफ्राय नोंसोरो माहायबा मुलि बाहायगासिनो दं नामा जोंनाबो नंगुमैना अन्थाइ दङ आरोबाव उदैयावहाय बेनियाबो अन्थाइ दङ बेनाबो
बेनाबो गलब्लादारावहाय बेनाबो गेस बायदिनो सायो एखेनो बिदियाव थुखो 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 सायो आरोना बायदिसिना गेसनि मानि माबा गेस जानाय बुस्थु जायोबा आरोना नैबे अफिसियेला सोरनि आइडि ना मा जाखो जादों आब' क'क्राझार MRM आव सियारिबि आब' मा सियारिबि डाक्टारनि नामा रामसियारिनि मुलि जागासिनो आरो ओमफ्राय खमायदोंना खमायाखै जोंनिया नंगुमैया दिनैनिफ्राय फात गाजासो लोंदों मामानि अन्थाइनि दै लोंफैदोंमोन ओमफ्राय रामसियारियाव नायजाबाय बङाइगावआव नायजाबाय बङाइगावना आलदा रामसियारियाव नायजाबाय रामसियारिना आलदा बेबायदि जादों आरोना ओमफ्राय आरो MRM आव नायजाबावबाय MRM आव नायजाबाय गसाइगाव MRM आव आरो बेयाव आलदा मोनबाय आरोना मेसिनफ्रानो आलदा आलदा ना मारैथाय मामायाव फार्स्ट नायजानायाव बङाइगावआवहाय 14 mm मोनदों आरोना ओमफ्राय सेकेन्डआव रामसियारिनाव नायजाबाय अन्थाइनि दै लोंनानै ओमफ्राय खमायदों होनबाय 3 mm ल'सै होनबाय 3 mm ल'सै होनबाय दाना खुसि जालायलायबाय आरोना आरोबाव माबायाव बङाइगाव खनसेबाव नायजाबावबाय जेराव गाव खालामदों बाव बेनो बे दङ होनबाय 14 mm आवनो आरो क'क्राझार गसाइगाव MRM आव खालामफिनबाय दाखालि 14 mm मोनबावबायबावबो होमबा नों बबेखौ फोथायनो दा साला होनदोंमोन आब' नोंना दा हामबाय नामा आब' हामनायाथ' एसे बिदिनो गोलाव हाथारदोंहाय आंना इनिफ्राय इसिमसो हादों आरो थुफ्लंदोंबो आंना बेयाव थुफ्लंदों उथुमाय गेजेराव थुफ्लंदों बेयाव थुफ्लंदों ओमफ्राय थुफ्लंनानैहाय जे सायो दाबो एसे बिदिनो हार्ड खामानि बा गिलिर खामानि बेफोरखौ मावनो हाया आरोना आङो मामा मुलिखौनो जा आरो आंनिया बाबुआबो सिजारिंमोन ना 3 मास सिगां 3 मास फरैनो आङो माबा जाबाय आरो खननै अपारेसन जानाय जाबाय आरो दा 6 मासावनो दा 6 मास जाबाय 3 मास बाबुआ 6 मास जाबाय नालाय बाबु 3 मास जाबाय आरो अपारेसन जाबावबाय ओमफ्राय नै अपारेसन जानानै आङो 3 मास जाबाय आरो दा अबेसिम थांखोथाय आंखिनि जादों आब' क'क्राझार रामसियारिनि आखाइनि बडिया आंनिफ्राय देरसिनसो गेस नुबाय आंनि बडिखौ सनजिना होनदों र' आब' होनदों दा साला होनदोंमोन आब' बे थांबाय नोंना दा हामबाय नामा बबेबो थांबाय बुरिबाय होननाया माथो सिख्लासो आबैयालायनो बुरियाखैबा माथो मबाइलावलाय नोङो सिख्लायालाय नुखागोन आरो बुरिलाय लांबाय नुवाखै नामा बुरिनायखौ गोमबोरसिं नार्जारि फेरजासिला फैबाय आयु हाबाबलायबावसो जाहैदों ओमफ्राय सन्दीप सिं खाना हो गया हाँ हो गया खाना हो गया और आपका खाना पीना हो गया आप कहाँ से है संडे सिंह मेरे को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट करो लाइक नहीं किया तो लाइक करो एलबी को और चैनल को सब्सक्राइब करो मा जायगायाव बानाया आब' MRM आव बानायदों आगै क'क्राझार MRM आवहाय मामा क'क्राझार MRM आवहाय बे दिगिन्थ सारजों खालामदों माबाजों खालामजानो नाङा दे मामा फि शर्मा ना बोरैबा होनदों बे मोजांसिन जाहैदों साबसिन जाहैदों बेयो ओमफ्राय बाब सिख्लाखासो आबैयानो सिख्ला जायो नामा आङो बुरिबाय नै सिथरा अन्थावथाव जादों आंनावहाय मोनसे थरसे जि सायनाय अनुप स्टडी पॉइंट हेलो एवरीवन नमस्ते राम राम
राधे राधे अनुप स्टडी कैसे हैं आप खाना पीना हो गया क्या मेरे एलबी में वेलकम प्लीज न्यू फ्रेंड कम 3 आईडी से रिटर्न करूंगी फॉलोवर्स के साथ साथ आ जाओ मबाइल नायगासिनो दं मबाइलखौ नायाखै साना हानो खावसैसोमोन आङो नायगासिनो मालाय अनुप के साथ 3 आईडी से ज्वाइन हो जाइए जो अब सपोर्ट खालामनो थिनदो एसे अब अनुप जी आपको संजीना ब्रह्म ने बुलाया है सपोर्ट करने के लिए बैग देगा बोला है खाथियाव फैलायदों खाथियाव फैलाय मेना सिस्टारखौ नायनि नै सिस्टार नै फैबाय नै नुदों पनबडी पहन हाय हाय वेलकम मेरे एल्बम में आ जाओ स्वागत है 6 गुंडाफा आ गया 6 लाइक थैंक यू हाय मंजलि ब्रह्मा हाय गुंडाफा जी हेलो हेलो खाना पीना हो गया क्या क्या सब्जी खा के आया है नुवालै आबै मानो नुवा जाखोबाल नोंथां नों दिनै नोंखौनो नायबाय थानोसै आं उन्दुला आरो मेरे सभी प्यारे दोस्तों कृपया हमें यूट्यूब चैनल से जुड़े मैं आपको यूट्यूब चैनल से भी जोड़ूंगा फ्रेंड होने के लिए बुलाया है गुंडाफा आपको संजीना ने मंजलि हाय संजीता हाय संजीना ने मानो बेटारि गैला लाबो मबाइला आंनो नों उन्दुदो मबाइला लाबो कमेन्ट फरायनो जारला जायो लाबोरा सना लोखि जिरख'नाय लाबो मा खालामगोन नोंनि जिमाइलखौलाय ओहो उन्दुला आं उन्दुलाबा थादो सन्जिना 412 दान सन्जिना आगै नोंखौ सापर्ट खालामबायनो जोंहा गुन्दाफाया माला आं नोंनि जिमेलखौ पासवार्ड सोलायगो होनसाय जानला माला होननायखौ फियाजोस्ला मोना थांफिनजोब्बाय नामा थांफिनजोब्बाय बा फरायनाया आबैया दाहो आबौनो खोनादों ओइ दाहो आबौ मबाइलखौ होनरबाय नै नोंखौहाय मबाइलखौ दाहो आबौ होनहरदों नैनि मोजां मिनि बावलाय दे संजिना डन कानेक्टेड संजिना आगै नोंखौ गुन्दाफायाहाय सापर्ट खालामबायनो मबाइला हरदो बाल सना नायाबा थुइ फाफिसो नोङो बालाबो सना नङा नोंना गन्थं हा आं कमेन्ट फरायनो नोंना हाथाय गबाय आबै हाथाय गबाय नै आं नोंनि जिमाइलखौ आङो जेबो खालामाखैथ' जानला माला दा होनबाय थाथा मंजुली ने खाना खा लिया हाँ गुंडफा खाना खा लिया गोरोबथा वारि आगै फैबाय जोंहा नै हाय हेल' आब' हेल' वेलकाम वेलकाम आंनि एलबियावहाय मोगथाङालाय मानो मोसाखोहाय सुकाना थान्दा बाजार फुकना थान्दा बाजार मा गामिनि थान्दा बाजारनिनो खागोनहाय ना फुकनमोना मा गामिमोनलाय थान्दा बाजारानोथ' बिसिनि नामा मिरा होनो
नोंखौ खावना लायगोननो खि गोरान एक्सनो खि गोरान एक्स गुड के होनदों नों मिनिनायनि थाखाय मोसादों नोंना नेहायाबो र' नेहाया लेंहरद' नोंथां नेहाया लेंहरद' दे मोगथां कानेक्ट प्लिज नै गुन्दाफाजों लोगो जानोनो पेहेंडी पवन हाय वेलकम रियल भी में पेहेंडी पवन गुन्दाफा के साथ जुड़ जाइए मा ओंख्रि जाखो खि गोरान दहायनि ओंख्रि अनला मेवाइ ना आरो दाङाजों आरो जों संदों आरोना आङो श्रीलंका से आप श्रीलंका से है क्या आंजोंनो कलाव दंनो दानदो बावखौ लाइभआव फैनो थिनदो दे होनदों दाननानै लाइभआव फैनो थिनदो दे गुन्दाफा फ्रेंड करो गुंडाफा जी आपको बुलाया है गिरफ्तारी ने ब्यूटीफुल थैंक यू मोगथां अके होनदों संजिना आब' आं ओंखारथ'सै दे आं खामानिसो मावदों आब' अके जागोन मोनायाव मा खामानि मावखोलै आगैयालाय गोमोरसिं नेके माने के होनखो नोंखौ खावना लायगोन आं लाइक हरबाय दे बाय थांबाय आं खि गोरान मानो थांखो नोंखौ खावना लायगोन मा चेनेलनि नाम खुलिथाय नोंखौ खावना लायगोन आंनो चेनेलनि नामफ्राखि बिदि जाबाय बायो फाग्ला बे फाग्ला बिदिजों जायो आबोलै आंना थुलुमुनिनि लाइभआव SMS जाहै सारला मा जाखोथाय थुलुमुनिया होमबालाय नोंखौ रिमुभ खालामना दोनदों बियो माबा सेरफ्लांनानैहाय मिथिबायना माबा मोनसे सेरफ्लांदों बियो थुलुमुनियाहाय नङाबाथ' बिदि जायामोन ना बिउटिफुल थेंक इउ आयौ मा जाखो गोरोबथा आब' मा ओंख्रिनो जोंहालाफ्रा थुलुमुनिनि लाइभआव गोजासो आरो नोंखौ खावना लायगोन ना खि गोरानाबो बेयावनो थांनो नागिरदोंनो माथो थाथ' दसे गुमै नोंखौ आंनो दाखालि हरनाय खनसे रायलाय होलाय गुमै नों मेंख'खौ आंनो दाहाय देखायहर खनसे देखायहरनो नै मेंख'आ उदै गेन्द्रा माबायदि उन्दुगासिनो मालाय बिन्दास रायलायगासिनो उन्दुगासिनो नै गैला थांखांजोब्बायहाय SMS-आनो थोस आं गोरानावसो फैदों आब' सन्जिनानि थाखाय आब' गोजानावसो फैदों आब' सन्जिनानि थाखाय आब' गोजानावसो दे आगै दे माबा खामानिफोर दं खोमा उसुबिदा जाबाय दे गुमै बे थांबाय होननाय जादों आरोना बियो खि गोराननिया खि गोरान नोंना बिदि होननाय जादों फियारजोस्ला आं दुखु मोनबाय थुलुमुनिखौ थांदो होमबालाय थुलुमुनिनाव हिनजाव नांगौ आंनो सुप होनदों फाग्ला चेनेल बानायो मानसियाखि बिदि गोरोबथा मोगथां हाय फ्रेन्ड खालामनो मोगथां दैसा सनाया उन्दुलांबाय माथो उन्दुलांबाय हि होनदों नै माबाया फियारजो पाहान्दिजो फियारजासो लासो नुदोंहाय पंडी पवन आप क्यों हंस रही हो मेरे को बताओ
खामानि मावफैदों आब' मा खामानि मावखो दा नों न'आव थाया नामा होमबालाय आगैया अबेबा गोजानावसो थायो नामा सनजिनानि हासबेन्ड आगैया गोजानावसो थायो खोमा ना मा जाखो बेबा मोनामफैबायलै खि गोराना मोनामहैबाय नोंबो आंखौ होखारबायनो होमबा मानोथो आइदै होनानैलाय आथिं रुबायबाय आंहा लाबोदो उन्दुदो लोखि जिरख'नाय देरखाथारनाय लाबो गैया उन्दुदो दाद आंनि जिमेलखौ दाखु आंनि जिमेल खुलियाना नोंनिजों आंनि माबायाव हाबनानै नागिरना आङो लाबो मारै नोंनि जिमेल खुलियाना आंनि जिमेल खुलियाना आङो लाबो बोरै खुलियाबावसो नोंलाय नोंनि आइडिजों आंखौ नुवा आरो होनानै बेथाखौहाय लुहोआबो होबाय नोंखौ आंखौ होखारबायनो खेरायावसो दायो ओरै ओरै सेरबाय थाहरनांगौ बेयाव एफा गोजान आं दाखालिसो फैदों नों नुवाखैबा माथो सनालिखौ नायना आब' फैसा गैया आब' आं दाखालिसो फैदों आं सनजिनाखौ नायना आब' फैसा गैया आब' आयै आगै सना दे मावनानै मोजाङै मावनानै लाबोबानो जाबाय दे सना हिनजावनि देरसिन जेबो गैया आरोना जेनेबा बिसि फिसायनि माबासिन जेबो गैया आरोना फिसाखौ फिसाखौ मानो उन्दुख्रेबदोंलाय दे आगै दे हामबानो जाबाय आरोना सिबा हेल' नों आंनिखाया मा मोसाखोहाय दाहो आबौ हरबाय ओइ सना सिथा आबाद सिथा सिरिथा Manjuli like that thank you गोरोबथा सनजिना लोगो जानोसैनो दे दुदो आबा दे बाबायानो उन्दुखेबदों ओइ जाम्बा सोर बुखो नोंखौलाय सोरबा औ सुदों दैसाया सिसि होनदों ओंखायनोसो गाबदों दे आबा लायाना आङो लाबा लाया दे लाया सोना दे दे लाया बाबा दे लाया दुदो आबा दे हासुदैया सिजोब्बाय नै सिसि होनजोब्बाय नै नोङो औ सना सना सावनो ना हामा हनै मबाइलानो हरसै दे बाबा गुड मर्निं सोलांबाय ना
गाबो नामा जोंनाव माबाया बोरो बाबा खिबा बोलो खिबा खिब थेबथासो आयदु सोबेले दिसथाबाय उन्दै सिखारबाय उन्दुसिगोन बे फुथुदोनो मा ओंख्रिमोन आबै दहायनि माबासो मेवाइसोमोन मेवाइ अनला गोमबोरसिं आगैहाय होनदों मोजां फुथुदो होनदों बाबु गाबजादों होनदों औ गाबदों हेल' आब' होनदों हेल' नायबावबायसो नै राजाया नायबाय कमेन्ट बारखौ फोजोबबाय सरि दे कमेन्ट बारखौ होनायनि थाखाय कमेन्ट बारखौ फोजोबबाय मा हरामोन बेबा गोरोबथा आब' मा ओंख्रि होनदोंमोन नों मा ओंख्रिमोननो गोरोबथा आगै नोङो दाना बाव सिसि होनबाय दाना बोलो दु होननांगौ बोलो सिया बोलो बाव बोलो दु होननांगौ आबा नों सिसि होनबायना नोङो फिसा दे फुथुग्रोदो नै नों खि गोरान हनै उन्दुसिगोननो उन्दुखानायसो हासुनो गाबदों आइयो गस्लाया नै सिजोब्बायना आबा दे खुनसै दे बोलो दैसाया बोलो पिआरजि दानसेट नोंसोर रायलायथ' दे आं गस्ला गानहोग्रोनि बेखौ ममि गुमैयालाय बोरोथो ए ममि फैदों नै नोंखौ मैया उन्दुलांबाय गेन्द्राद्रा उल्था मोखां जानानै ममि आगै माने मादै ममि फैदों जोंहा मादै ममि कमेन्टखौ फराय मोनासै दैसा सिखारनानै ममि दैसाया नायसाय आं गस्ला लायनो दे आबा दे नोंनो दे आं गस्ला लायलायनि दे नों थाथ' दे आं गस्ला लायनि र' नोंसोर गेलेथ' दे र' आं दा नायनो कमेन्टखौ बिदिखायनोथ' फेस लाइट फैनो बायोना आङो बिदि फेस लाइट फैबाथाय बिदिनो जायो गस्ला गानसै फैदो आबा फिफा फिसा एखे उन्दुबाय नै नायसाय फिफायाबो नायसाय बिदिनो उन्दुदों आथिं मोनसे थिखोलायनानै नै आरो फिसायाबो नै एखेखा फरायनो मोनासै आंहा कमेन्टखौ बे ममि ब्रह्मआ जोंनिया बिनानावसो नामा नोंखागौना जिरायनो रोंबाय नामा दैसाया मा नामा मामा सनाया आब' जिरायनो रोङाखै दिनैसो नुदों आंखौ दिनैसो नुदोंनो नुबाय दा स्टप जादों आंहा
दिनैसो नुदों कमेन्टआ हाजार थाबोबाय दैसाया मा उन्दुलांबाय माथो दोंबाय सनजिमा फ्रेन्ड फैदो लोगो जानोसै गोरोबथा ब्लग सिबा मनजुलि लाइक डान थेंक इउ बाबु आबौखौ आब' इसोरनि अननायाव मोजाङैनो जाथोंसै आब' औ सन्जिना जि खाम प्लिज सन्जिना बाबु नामा आब' औ बाबुमोन राजा दागाबसैनो निउ खाम फाइबायदिसे शिबानि बुलाया है हौवा ना हिन्जाव हौवासा लाइक डान थेंक इउ हैयासो गाइसमोन हौवासो गाइसमोन पियारजि खाम हाउ आर इउ मेम मालकिन टी गुमे एनार्जी खाम इउर लुक बिउटिफुल इउर मेम मालकिन थेंक इउ गावदां गावनो बुदोंदांनो बुवाखै हेल' नेवखाब राजा हेल' बोर बारगासिनो आबैया मबाइलखौ बोर बारबायसो मोनमारबायसो सरि औ मोनबाय वीडियो नाय एसएमएस कर दो वीडियो में एसएमएस कर दो खबर लागाव बाबु गाबदों उन्दुसिगोन बे फुथुदोनो खि गोराना ओमफ्राय जोङो गोमबोरसिङाव मादों ओंख्रि मा ओंख्रिमोन आबै ओंख्रि खिथाखाबाय गोमबोरसिं आबै हाय होनदों आगै हाय होनदों मोजां फुथुदो होनदों जासुलाया जोंना बाबु गाबजादों हेल' आब' गोरोबथा आब' मा ओंख्रि होनदोंमोन होनदों बुरखाय मोजाङै बाबुखौ होनदों देनां बाबुखौ फुथुदो दोनदो बाबुखौ फुथुदो होनदों क'क्राझार जादे फुथुदो नै नों खि गोरान हनै उन्दुसिगोन होनदों हेल' राजा शिबा पियार जि दोन चेक आब' आं ओंखारथ'नोसै गुड नाइट आब' सन्जिना दे गुमैयालाय बोरैथो उन्दुबाय मम्मी बाबुखौ फट' गारदो लाइभखौ दोनथ'ना दा उन्दुबाय आदा देलाय फुथुदो टेन्ट लायनायखौ बामना लायोनो नों उन्दुबायलै हनै फुथुदोनो उन्दुनो ओंखारबाय राजाया सन्जिमा जि खाम मा ओंख्रि गोरोबथा अके ब्र' जिरायनो रोङाखै ओमफ्राय सिजायबाय हनै ओमफ्राय दिनैसो नुदों ओइ फाग्लि खि गोरान मा नायखो होनदों हेल' सिस्टार आमाया जेएमआर ग्रुप हाय फ्रेन्ड मा खबर होनदों लाइक डान थेंक इउ निउ खाम प्लिज होनदों गोरोबथा आब'आ आंनि कमेन्टखौनो नाया होनदों थांखोना माखो गोरोबथा गैयाबा थांबाय खोमा थु होननोसै बाय दु होननोसै ना हनै आं थु होननोसै बाय दे बाय बाय गुड नाइट खि गोरान अम्माया एनार प्लीज कम एनार आपको बुलाया है अम्माया शर्मा ने जी हमारे ग्रुपआ थाब फराय कमेन्टखौ फरायबाय दे आं दोननोसै दे आगै दे उन्दुदो जासुलागै लाइक डान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोमबोरसिंनो जेरै दानो उन्दुयो गाइसमोन होनदों आरोना दानो उन्दुयो नामा होनदों थाब फरायबाय आं कमेन्टखौहाय ओके आमाया शर्मा होनदों ओके आमाया शर्मा बोला है You are welcome एनार मेंबाय नामा आब' कमेन्ट फराय
फरायनानैनो मेंबायानोथ' आरो जा गोबाव थाबोदोंमोन ना खमिना फरायबोजोब्बाय आं लाइन लाइन उन्दुनोसो ओंखारलायबाय आंहाबो ब्लु हो ब्लु होबाय एमके चेनेल बरियानो फेर जास्लास नामा बेलाय एमके बाय चेनेलालाय नायखोमानायालाय मा ओंख्रि मोनाबै ओंख्रिया जाहैबाय अनला ना आरो मामा मेवाइ दाङा आलु एवनाय अ होनदों एमके बाय चेनेलाबा सोरलै नायखुमानाया हा सोर आरे सिनलायबायहाय आंहा अ नैबे नुगुमैनि जेबि ब्लग्सआ गोमबोर सिं नोम्बौनि बियो ए होनदों र' गोमबोर सिं लोगो दंना गैया गोमबोर सिंजों सापर्टखा आं दाख्लै खालामनानै होखादों ओमफ्राय जेबि प्लिज जइन अके आमाया बुरि देहा ना ओंखायनो एसेयावनो सिं सायो औ नोंखौथ' आरो बुरि देहाखायनो बुरिथारनायखायनो सिनस्रिफ्रानो जाला ओंखायनो सिनस्रि साबाय थायो एसेयावनो आबौना लोगो दंखायो आबै औ आंबो खालामखानायसो आदै सिनस्रिया आयदा जालाहाय सिनस्रिया ब्लू चाहिए आपको हाँ दिया है मैंने ब्लू होबाय ब्लू दिया है आमाया एरकम मा ओंख्रिया जाहैबाय अनला मेवाइ आरो ना ओमफ्राय बेखौनो नायनानै दहय जिरमिया बुंदोंमोन जिरमिया बुंदोंमोन आं जे नुनायखाय जिरिमिया उदालगुरिनि साजोंनि ओरै इसानि नङाना जिरिमियाया
मोनथिखालायबावो दहायनि ओंख्रि गेसावनो संखायाखिसै आङो बानायफ्राव बादुलिखौ नुवाखै आंखौहाय सिनस्रि सानाया मा जाबाय आंहा मिनिबावबाय एहेनो दहाय थगायदोंमोन आं आबै दहाय थगायदोंमोन आं आबै मा थगायामोन एनार दान थगायदोंमोन आं आबै मा थगायामोन बाल एनार प्रडाक्सनखौबो दाख्लै खालामना होखादों आङो नै दङ अमाया शर्मा एसपी कर दिया है आपको सब कर अमाया आपको इन्होंने ने सपोर्ट किया है देखने के लिए बोला है चेक करने के लिए दहायनि लाइवआव गोसोखांदे आं नोंखौ मा बुंहरामोन मा बुङामोन आबैनो गसाइगाव दं नेया गसाइगाव दं नेया दा मानो थगाया नों मानो थगाया आङो बाबुनि गस्ला गानहोगोसै मबाइलखौ नैबिजों खेबथासै दे आङो ओरैहाय आबैनि नामखौ मिथियो होननाया नामखौ मिथियो होननाया आंखौ सिनायो होननाया आं सिनाया सानखादों आंखौ सिनायखाया रावबो बाबा गस्ला गानसै सना मानो होथेखो दे बाबाया आं उन्दुनो लुगैबाय आं सिनस्रि साजोब्बाय दा सिनस्रिया मोथो मोथो मोनलायलायनाय जाबाय नोंखौ सिनायोथ' आबौखौसो सिनाया आंखौलाय बोरै सिनायनायलै आगै आबौ हाय हेपी मदर्स डे सिस्टर हाय हेपी मदर्स डे विजया वेलकाम मेरे एलबी में थाथुराजों मा होनदों थाथुराजों दिफेंजा नाफैदोना नों आदु गस्ला गानसै हाबा गस्ला गस्ला गानदों हाबा गस्ला नों सिसि होननानै लाबायना हाबा नोङो सिसि होननानै लादोंना आइ दे गानखानोसै हाबा र' गाननायाव गाबनो नाङाना
गाननायखौ गाबो गस्ला गाननायखौ गाबो गस्ला गाननायखौ गाबो नामा सोरबा ओइ दै मबाइला लक जादलाबायोहाय आब'खौ सिनायो होननाया मानो हेक्टिक थांबाय दा नोंखौ मबाइलाव नुनानै सिनायबाय आं मबाइलावसो नुनानै सिनायबावदोंनो ओमफ्राय had your dinner sister हौवाजों नाग्रा माथो हौवायालाय दा गिबियावनो लायदान थेंक इउ how are you I am fine और आप कैसे हैं hi एनआर प्रोडक्ट प्रो कबरसी मेरा जितेंद्र सोहान हाय गेम ओवर बोला है लाइक देन थैंक यू लाइक देने के लिए जितेंद्र सोहान मेरे को लाइक नहीं किया है तो लाइक कीजिए सपोर्ट नहीं किया है तो सपोर्ट कीजिए प्लीज जितेंद्र सोहान आपको भी मैं सपोर्ट करूँगा किसी का सपोर्ट आईडी है आपका चैनल नहीं है हेलो विजया विजया आपको बुला रही है एनआर प्रोडक्ट म्यूजिक में सोंलु इदिट मिनिबायहाय सोंलु इदिट आंखौ मानो मिनि हरनायहाय सोंलु इदिट मानो मिनि हरखो मानो मिनिखो ओइसोर क्लिपानो गबायसो फाग्लासो जागोन क्लिपा गबायहाय फिउ थांखादों क्लिपा इन्डियान लोगो जादो आंजों लोगोफोर साइसो नायसैदोंमोन साइसो मा साइसो नायसैदोंमोन सोंलु माखौ मिनिखोथाय सोंलु माखौ मिनिदों नोङो खिथाहरसाय सोंलु आगै माखौ मिनिदों मानोथो होथेबाय थायो नोंलाय क्लिपानो गनानै फिउ थांदों नै उन्दुबायमोन आङो नै होथेफिननोसै आङो उन्दुनोसै आंहा उन्दुनोसै आङो दे होथेनानै आराम फरायनोसै साय नायदों होनाखै बुजियाखै नों साय नायदों
सायनायदों होननायखौबो बुजियाखै नों बे फाग्लि बिदिजों जायो नै होथेग्राया नुबाय मा साय बुजियासै आङो गुमैखौ नायबो गुमैखौ नायबो नों गुमैखौ नायनो उन्दुबायलै नों गुमैया नै गोलोमदोंनो नै फांखाया आरो गोजौआवबो होदों नै फांखाया नै गोजौआवबो मोनसे होदों बोरो गोजौनि फांखाया अबाव थांनाय आयौ सिथोबा अबावबा सेरलाबायबाय नुफिनबाय दा उन्दुनासो रायलायगासिनोलै आंना मिथिबाय थादों उन्दुनानैसो रायलायसां मा उन्दुनो ओंखारबाय उन्दुनो ओंखाराखै होनबाबो उन्दुबाय आं बिसिनायावहाय उन्दुनो ओंखाराबाबो उन्दुबाय आरोना उन्दुनानैसो रायलायसै मिथिबाय थाया आं र' दानो उन्दुयो नाङा जाफिनबाय उन्दुबायसो आं ओमफ्राय आंना होथेग्राया अबाव थांलायखोथाय होथेनांगौमोन नेहाया आंखौ सोगाबबाय दिनै मानो मा जालायखो ना मानो सोगाबखो नेहायालाय मानो सोगाबखो खोन्थाहरलाय नोंनि बे होथेनायखौ अख्रेबनांगौनो अख्रेबसै आरो आंनि होथेनायखौ होख्रेबावसै नोहाय अख्रेबनोसो नागिरबाय सन्तोष कुमार हाय किउटिफाइ फिलायनायासो हेलो संतोष कुमार अगर मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब करो और ही नो सोंलुआ जाफिनबाय जाफिनबायहाय उन्दुबायहां सिनस्रि सानायखाय मिन्थिबाय थाया आं संतोष प्रमोस स्टेट यू बिलंस आसाम से बेबायदि दुखुआ बयहाबो दंना एसे खोन्थादो बाल दे
उन्दुनो जेबो नुखाया दा उन्दुनायखौ गाज्रि नुयोबा सिखारसैहाय आङो बोरैबा नुयोबा दा सोरबा माबासो जावहरलायगोन नामा सिनस्रि सानायखौसो उन्दुदों आंहा ओमफ्राय बुरि मोनसे सिनस्रिफ्राबो सायो नालाय जेबो नङा दे जेबो नङाबा दैसायाबो जि मोजां उन्दुबाय जोंनिया नै दैसाया सिनस्रियानो अयथासार साग्रा जाबायहाय आंहा मानोबा बिदि साग्रा जाखो उन्दुदो आबै आंबो जा उन्दुनो ओंखारबाय उन्दुदो दे बुरिबायना औलै बुरिबाय नालाय सिनस्रिफ्राबो सायो अन्थावथाव उन्दुथारबाय बाबुआ औ नोंसिना बुरियाखै दे नों मोनसेया बुरियाखै दे नों आयौ बेमारजों माजों बुरिथारबायहाय नों ओंखायनो सायो मा होनदों मानसिया बुरियाखै दे नों ओंखायनो सायो मा बुरिबायना नों ओंखायनो सायो बुरिबाय आबौ दिनैलाय मा ओंख्रि जानाय दहायनि मेवाइ आलु अनला क्या तुम शादीशुदा हो हाँ मैं शादीशुदा हूँ लाइसेंस है मेरे पास ऑलरेडी लाइसेंस देखना है आपको ये रहा लाइसेंस मेरा देखा ये मेरा लाइसेंस है र' SMS खालामनानै हानो बाबू बहुत क्यूट है और प्यारा है थैंक यू आइदि सिखारनो साहां दा सोरबा फैनानै नुसनबा आंखौ रस भिडिअ बानायलायगोनहाय सोरबा नुसनबा रस भिडिअ बानायजालायगोन सोरजोंबा उफ मेंलायलायबाय सिखारनायानो जेबो नङा बेदर गैया नामा दिनै बेदरा दहाय सानाव जाखादों मिनिबावबाय हनै रस भिडिअ बानायलायगोन आंखौ दा नाङा फाङानो गिटारनासै आं गिटारसै भाइराल जानो गिटारसै नै जाबाय आजिखालि भाइरालल'थारसै आङो माबायाव सोफिनसै सेलफि स्टिकआव सोनानै हमनांहैनि आरामनो सेलफि स्टिकआव सोबाय आङो बेनोसो फेमास जायो नोंगौथ' आरो फेमासबो जायो जानायालाय है बे सेलफि स्टिकखौबो ज्रावसो गार' सालाखौ खामानि गैयै सेलफि स्टिकखौहाय बेनोसै एनारा मा होनदों लाइसेन्स मत दिखाओ आधार कार्ड दिखाओ आधार कार्ड खो गया है नानी के पास आंनो हाव मा आंनो हाव सिखारनायावनो मेङोना मा मोदोम देरबाय नालाय एनसांमा 100% 17 लाइक डन मेडाम थैंक यू एनसांमा मेरा नया दस है ना एनसांमा मे भी आपको सपोर्ट किया है फंडू बिजी हाय मंजुली हाय वेलकम मेरे एलबी में मेरे को सपोर्ट नहीं किया है तो सपोर्ट कीजिए प्लीज़
मैं भी आपको बाद में सपोर्ट करूँगी। मेरे वीडियो पे कमेंट करके रखना, मैं भी करूँगी बाद में। खामानि गैया गोहोखौ, खामानि गैयैखौ आंनो हरदो। एसेल बिस्टिकखौ खामानि गैया बेकार साला, खामानि गैयैखौ बाहायबाय नों। हरनांसिगोनहाय आबै होनदों। आपकी सोरी आंखों वाली, आपकी सोरी आंखों वाली चमकदार मुस्कान मेरे दिल को आपके साथ गहराई से प्यार करने के लिए खोल देती है, जिसे शब्दों में कैद नहीं किया जा सकता है। क्या क्या ना जाने हमारा संतोष कुमार ने क्या क्या बोला है। समझ में आ रहा है, थोड़ा थोड़ा समझ में आता है, लेकिन एक साथ पढ़ लिया ना। क्या बोला, शब्द में कैद किया जा सकता है। ओ सोंलु इदिट फरके गोथां गोथां उन्दुदो नो उन्दुथ' आरो बैटिंग वीडियो करना योर स्किन क्यूटली सो इज सो गुड। थैंक यू होली मोली गाइस। हैप्पी हाय निशान। खाना खा लिया मैडम? हाँ खा लिया। तुम असम से हो, मगर तुम्हारे में थोड़ा बंगाली बिहारी था से। हाँ बिहारी था से। बात करना, मुझे हिंदी अच्छी तरह से नहीं आती है। जो भी बोलता हो तो लाबरा बोलता है। एसामीज, हिंदी, बोडो सब इंग्लिश मिक्स करके बोलता है, मिक्स भाषा। हनै हनै हांगार मान्दाया आं गैया, हमखौसो आङो हांगार मान्दाखौ। मा मा आंगि फरायखो कमेन्टखौ? मा आंगिगि फरायखो कमेन्टखौ? मिथिया, फरायलाबायबाय आरोना। उन्दुनो सिगियै सिगियै मेंबाय, जोंहा सोंलुआ गैया। उन्दुनो ओंखारबाय। एनसांमा क्या है ये? क्या इमोजी दिया है? मेरे को डरा रही है क्या एनसांमा? मैं डरने वाली नहीं हूँ। डरने को खत्म करने वाला हूँ मैं। मोजां फराय कमेन्टखौ। मेगना नुला, नोंसोर मिथिखायोना बुरि मानसि मेगना खानि जाबाय होननानै। बोरो दैसायालाय नायनि दै दैसा दैसि हनै उन्दुबाय। बैलाय दै बिफाजों मालाय। नुबाय दा दैसाखौ? नैबे मालाय। नुबाय होनदों। सरोज कोई बात नहीं, तुम अच्छी हिंदी बोल रही हो। जो भी बोल रहा है आप लोग समझ में आ रहा है शायद। तो इसके लिए थैंक यू। मेरे टूटा फूटा हिंदी को जोड़ने के बाद समझने के लिए।
Bye, Madam. Bye, and Sangma. Bye. Sundar. Hi, Gautam आगै मा ओंख्रि जानानै फैनाय? उन्दुनो ओंखारबायलै आब'। आं दिनै सानसे खामानि मावना दे उन्दुदो आगै टाइमाबो जाखाबाय 11ता जाखानोसै। उन्दुदो दे जेबो नङा आंबो उन्दुनो ओंखारखाबाय। हासिब हनै उन्दुदो दे। जायाफ्रामानो हिन्दी रायलायबायो। सोलोंदों मा सिरि थाथ' र' आं सोलोंग्रोनि। इंलिस फोरोंलाय दे गौथमखौहाय इंलिस। Kenapa mama बुंनो सानो नेक्स्ट लाइभआव फैसै आब' गाबोन फै दे। आं थेन्थ'नोसै ब्लु बोखारदो दे। थेन्थ'दो नै ब्लु बोखारबाय आङो। गुड नाइट आब' बाय बाय आगै सना बाय बाय। आं दासैलै दोनसैलाय सुन्दरि दे जागोन दे। मलंलंनो उन्दुदो नोङो सान्दासमाकनो। गुड नाइट एनार प्रडाक्सन। थाम्फै जाजोबनो नै आंनिया नै आंनिया बे मा बुस्थुखौ नुदोंसो। वाह तुम इतनी सुंदर हो कि तुम्हें मिस इंडिया में पार्टिसिपेट करना चाहिए। मोबाइल में इतना सुंदर दिखता है ना संतोषी। जब रियल में देखेगा तब बोलेगा इतना भी खास नहीं है, इतना भी सुंदर नहीं है बोलेगा। मोबाइल में सभी को सुंदर ही दिखता है संतोषी। रियल में इतनी भी अच्छी नहीं हूँ मैं, सबसे बुरी हूँ। मा फोजानो बादोंमोन नामा सुन्दरि आंखौ? नै मानो बिदि होनोबाल आगै केन' एरखमखौ होनोसै। नितु कल खालामदोंमोन नामा? खालामदोंमोन। नितुनो नाम्बार हरदों होनलाय नोङो आंनि नाम्बारखौहाय। आंनिफ्राय लादों नाम्बारखौ। ओमफ्राय नों रायखांग्रोनानै हरा ना नितुआनो बिहरग्रोआ? इतनी सुंदर हूँ मैं क्या करूँ? नहीं नाव नों बावसुलि नों बावसुलि आंहा भिडिअखौ इडिट खालामनांगौमोन थोस। नितु बिहरनायमोन बोरैथो मिन्थिया आंनि नाम्बारखौ नोंनाव दं नालाय। नितु बिहरनायमोन काइन मास्टारखौ हरनि
मा खालामोन सारदे जाबाय फंबाय नोंखौ मा बावामोन आं बावसुलि देलाय नाम्बारा हरलाय हरफिनलाय ने बेयाव दङ नोंनि नाम्बारा तुम दिल से बहुत अच्छी लग रही हो ओके सी थैंक यू मेरे को ऐसे बोलने के लिए no नों बे बार्थडे बार्थडे होनबावोसो जोंना गौथमा गैया गाबोन हरगोन आं दे पाक्का गाबोन हरगोन आं दङ नों आं जा उन्दुखाबाय उन्दुखारबाय सोर सोर दं कमेन्टबो हरा उन्दुनो ओंखारगुलायबाय आं नोंसोर कमेन्ट हरैखायनो खैबार होनखो नों हरबाय आं दे थेंक इउ हरनायनि थाखाय थगायसुलि सुन्दरिनो थगायसुलि नङा उन्दुनोसै दे आगै जा उन्दुनो ओंखारबाय आं मारै जाला बेखौनो नायबाबो आं उन्दुनो ओंखारबाय दोनसै आं बाय बाय नमस्कार बाय बाय कल मिलेंगे मुझे बहुत नींद आ रहा है मेरे को आंनि चेनेलाव नोंसो नायनांसिगौ उन्दुनो ओंखारबाय आं बाय बाय होनहरदो दे गुड नाइट होनहरदो जा उन्दुनो ओंखारबाय आं माइरै जाला बेफोरा
उन्दुनोसै दे उन्दुदोलायनो खैथासिम थागोन दोननोसै आं उन्दुनो आन्थारलाङो थेनथ'बाय दोननोसै 11:30सिम जा उन्दुनो ओंखारबाय गोदो गोदो माइरि जायोनो बाय बाय उन्दुनो आन्थारलाङो माइरि उन्दुहरलाबायबाय सिखाव जा गुड नाइट बाय बाय